बर' हारिनि उदांस्रि आरो थामोनथानि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारना जोबथेसालियाव थानांदोंमोन सनितपुर जिल्ला बाटासिपुर हालामनि सुरजय गयारिया। बे समावनो बिटिआर एकर्ड आरो बिटिआर सरकारनि नाजानायनि गेजेरजों 10 बोसोर 7 दाननि उनाव दिनै गावनि आंगो न' फारसे सौफैफिनबाय सुरजय गयारिया। बिथांनि न' फारसे सौफैफिननायखौ लानानैनो सुरजय गयारिनि नखराव सुखु दुखुनि खौरां लाहैदों सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशनआ। लोगोसे सुरजय गयारिखौ जिल्लानिनो आफादगिरि नेहाथारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा न'आव थांनानै मान बावहैदों।